खुलुमबाय लोगोफोर आं दा नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों बेनो जाबाय मावरिजा दाजाबदा आरो सोदोब बेखेवफा बे मावरिजा दाजाबदा आरो सोदोब बेखेवफाया बे 2019 नि सिलेबास मोनथ बियो 6-7 मोन नाथाय दानि 2021 नि गोदान सिलेबासाव बियो 2021 नि गोदान सिलेबासाव बियो 6-7 आव गैया 6-8 आव गैया नाथाय 1-5 आव दं बेखौ गोसोआव लाबानो जाबाय आरो बियो 2 नं गह नाम्बाराव दङ बियो दानि गोदान सिलेबासाव नायब्लानो जाबाय आङो बेखौ लानानै फैदों बियो जोबोद इम्पोर्टेन्ट आरो बेनि सोमोन्दै नोंथांमोना फुल डिटेल्स मिथिगोन बेनि थाखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलाङा लोगोफोरनो शेयार खालामनानै जाबाय आरो गोदान चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो बेल आइकन थुना होदो जाहाथे गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांमोना मोनग्रोयो अब्ला भिडिअखौ जागायनोसै नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों आसाम टेट 2021 नि बे एकर्डिं टु सिलेबास हिसाबै 2.2 दं मावरिजाजों सोदोब बेखेवफा दाजाबनाय खान्थि थामहिनबा मावरिजा आरो सोदोब बेखेवफानि बाहायथायनि माखासे नेमखान्थि आरो बिनि दाजाबनाय नङा होमबा आं बेखौ दा नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों बेवहाय फुल डिसकासनजों लोगोसे बाव माल्टिपल अपसन एमसिकिउ लानानै फैदों आङो जाय आसाम टेटआव फैथाव हिसाबै लानानै फैदों आरो बे आसाम टेटल' नङा दानि स्पेसियेल टेटनि थाखायबो इम्पर्टेन्ट आरो जाय उनावहाय बिटिआर आव टेट जायोब्ला बेनिबो इम्पर्टेन्ट जागोन होननानै आं आसा खालामदों दा नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों बेनो मावरिजाजों सोदोब बेखेवफा दाजाबनाय खान्थि आरो बियो दं सिलेबास हिसाबै 2.5 नाम्बाराव नायबानो जाबाय अब्ला जागायनोसै दा आं सोंथि हिसाबै लानानै फैदों बांसिन मानसियानो मिथिया जानो हागौ मावरिजा माखौ बुङो नङा होमबा सोरबा सोरबा मिथिया जानो हानाय मावरिजा माखौ बुङो अब्ला आं बेनिनो फुल डिटेल्स लानानै फैदों अब्ला मिथिनो हायो जों फिननाय हिसाबै दं बाथ्रायाव थाइजाजों जायनि सोमोन्दोआ जोबोर खाथि बेखौनो मावरिजा बुंनाय जायो बाथ्रायावनो जायखिजाया मोनसे सेन्टेन्सआव मोनसे सेन्टेन्स नङा होमबा मोनसे बाथ्रायाव थाइजाजों जायनि सोमोन्दोआ जोबोद खाथि बेखौनो मावरिजा बुंनाय जायो जेरै नायदो नै बेयाव रामा ओंखाम जादों बेयाव नङा होमबा रामा ओंखाम जादों मोनसे बाथ्रा जाबाय मोनसे सेन्टेन्स दानिया जोङो बेवहाय थाइजाजों जायनि सोमोन्दोआ जोबोद खाथिनो नङा होमबा थाइजाजोंबा होमबा जोङो थाइजा होनना मिथियो जोङो नैबेखौ नङा होमबा बे भार्ब नङा होमबा बे भार्ब जाबाय नङा होमबा बे थाइजा जाबाय दानिया बे जादों खामानिखौ सोर मावदों राम नङा होमबा आरो रामा मा खालामदों ओंखाम जादों दा बेनो थाइजाजों सोरनि थाइजाजों बबे खाथिनि सोमोन्दो खालामदों नै बियो नै रामा ओंखायनो बियो भार्ब बेयो दा बे रामा जों सोमोन्दो खाथिसिन खालामदों बेनि थाखायनो बे रामा जागोन आरो ओंखामाबो जायो हो ओंखामाबो बियो रोखोमसे मावरिजा जायो दानिया बे ओंखामाबो मावरिजा आरो रामाबो मावरिजा जानो थाखाय जोङो फुल डिटेल्सआव लांनांगोन नङाब्ला जोङो बेखौ आरो बेखौ जों बुंनानै होनो हाया नैबेथ' भार्बखा ओरैनो सेन्टेन्सनि बिथिङावबो नैबे साबजेक्ट नङा होमबा रामा साबजेक्ट आरो ओंखामाथ' अबजेक्ट नङा होमबा आरो नैबे भार्ब नङा होमबा अब्ला जोंनि बर' रावनि बाथ्रा दानाय खान्थिनि बिथिंबा साबजेक्ट अबजेक्ट भार्ब जायो नाथाय इंलिसनिब्ला मा जायो इंराजियावबा साबजेक्ट भार्ब अबजेक्ट बेसो जायो हो अब्ला गोसोआव ला बर'नि बाव सेन्टेन्सनि खोथाखौ सावरायना मोनथेब्लाबो आं खोन्थाबाय साबजेक्ट अबजेक्ट भार्ब जायो नाथाय इंलिसनिबा साबजेक्ट भार्ब अबजेक्ट जायो जेखि जाया जोङो बेखौ उननि खोथा बेखौ साननाङा बे माने सिलेबासाव गैया आउट अफ सिलेबास थेवब्लाबो खोन्थाबाय नाथाय नैबे मावरिजायावहाय नैबे राम आरो ओंखाम बे मोननैबो थाइजाजों सोमोन्दो खाथिनि थाखाय बिसोरो मावरिजा जायो दै दा बेखौ माबोरै बाहागो खालामो आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थालांगोन सावरायलांगोन दा गिबि सेकेन्ड सोंथि हिसाबै लाना फैदों आङो सोदोब बेखेवफा माखौ बुङो दानिया जों सोदोब बेखेवफा बेयाव होनदों नैबे दङ मावरिजाजों सोदोब बेखेवफा दाजाबनाय खान्थि नङा होमबा ओंखायनो दा आङो सोदोब बेखेवफाखौ लाबोखादों खेबसेनो अब्ला सोदोब बेखेवफा माखौ बुङो होनबा जायफोर दाजाबदाफोरनि गेजेरजों मावरिजाफोरनि सोमोन्दै मिथिनो मोनो बेखौनो सोदोब बेखेवफा बुङो जायखिजाया दाजाबदानो माखासे दाजाबदा बेयाव सिगां दाजाबदाबो जानो हागौ उन दाजाबदाबो जानो हागौ हो दाना बै दाजाबदाफोरनि गेजेरजों मावरिजाफोरनि सोमोन्दै मिथियोब्लानो बेखौनो सोदोब बेखेवफा बुंनाय जायो बुजिबायना दानिया दंबावो नै सोदोबजों दाजाबजानायनि थाखाय बेनि गुबुन मुङा सोदोब बेखेवफा आरो मावरिजाजों सोमोन्दो थानायनि थाखाय गुबुन मोनसे मुङा मावरिजा बेखेवफा दानिया बुंदों बेयाव सोदोबजों दाजाबजानायनि थाखाय दानिया बै मावरिजानि माखासे सोदोबफोरा सब समाय माजों लोगो नांनानै थायोनो बेखेवफाजों सोदोब बेखेवफाजों लोगो नांनानै थायोनो
सोदोब बेखेवफाजों लोगो नांनानै थानायनि थाखायसो जोङो बेखौ मावरिजा होनना बुंनाय जायो दा गोसोआव लाबानो जाबाय बेखौहाय दानिया बै सोदोबजों दानायनि थाखाय बेनि गुबुन मोनसे मुङानो सोदोब बेखेवफानो आरो बियो मावरिजाजों थानायनि थाखाय बे बेखेवफाफ्रा मावरिजाजों सोमोन्दो थानायनि थाखाय बेखौ मावरिजा बेखेवफाबो बुङो गोसोआव लाब्लानो जाबाय बेफोर बिदि फैया जास्ट आङो बिसोरखौ नोंथांमोनखौ बुजिनो थाखाय आं बेखौ होदों थेवबो दानि उनावहाय जोंहा दङ नै मावरिजा आरो सोदोब बेखेवफाया गासै मोनस्नि दाना मावरिजायाबो मोनस्नि आरो सोदोब बेखेवफायाबो मोनस्नि जों बेखौ मिथिनांगोन जोंहा अब्ला आं बाव लानानै फैदों मावरिजा आरो सोदोब बेखेवफा जाहाथे आलदा आलदा होखै आं मोनसे खेबसेनो जयै होदों जाहाथे क्लियारलि जायो नङा होमबा दाना मावग्रा मावरिजा बेखौ नमिनेटिभ केस होनो इंलिसावहाय मावग्रा मावरिजा बियो बेखेवगासेनि बियो आरो आ जायो दै आ बेखौहाय जोङो नोरै सिन लिरो बे जाबाय बे सिननि ओंथिया जाबाय मानि मर्फिम महर मानि मर्फोलजिकेल महर बियो दानिया मावजाग्रा मावरिजा बे बेखेवगानै खौ जायो बेखेवफा महराव मावफाग्रा मावरिजा बेखेवगाथाम जों हर मोनग्रा मावरिजा बेखेवगाब्रै नो सोमजायग्रा मावरिजा बेखेवगाबा निफ्राय सोमोन्दो दिन्थिग्रा मावरिजा बेखेवगाद' नि मावजाथा मावरिजा बेखेवगास्नि याव दाना जोङो बेखौ मिथिनांगौ दै दानिया माने मावग्रा मावरिजाजों बबे जोबफायो बेखौ जों मिथिगौ हमनानै लाबाय आङो हर मोनग्रा मावरिजाजों मा बेखेवफा जिरायो होमबा जोङो बेखेवगाब्रै जिरायो आरो बेखेवगाब्रैनि सोदोब बेखेवफा महरा मा होमबा जों बेखौ मिथिनांगोन जों अब्ला जों बेखौहाय गोसोआव लाथारनांगोन जों मावग्रा मावरिजाजों मा जायो बेखेवगासिनि मा महर जिरायो आरो हर मोनग्रा मावरिजाजों बबे बेखेवफा जिरायो जेरै बेयाव बेखेवगाब्रैनि खोथा बुंदों आङो आरो सोमजायग्रा मावरिजाजों मा जिरायो होनोब्ला बेखेवगाबा आरो बेखेवगाबानि सोदोब बेखेवफा महरा मा होनबा जों निफ्राय बाव निफ्राय दै नैबे निया जाबाय एसे साननांगौ दं सोमोन्दो दिन्थिग्रा मावरिजा बेखेवगास्नि सोमोन्दो दिन्थिग्रा मावरिजा बेखेवगाद'नि नि दङ बे नियानो सोदोब सोमोन्दो सोमजायग्रा मावरिजायावबो सोमजायग्रा मावरिजायावबो दङ बेखेवगाबा नैबे नि ओमफ्राय नैबे जाबाय मेननि मोनसे उन दाजाबदा जायखौ जोङो इंराजियाव बेखौहाय बुंदों पस्ट पजिशन बेजों ज' जानानै बियो मोनसे निफ्राय जादों आरो नोंथांमोननि सिगाङाव आङो दाखालि मोनसे भिडिअ लाबोखादों बेवहाय नैबे मोनसे सिन सिगाङाव होयो बे सिननि ओंथियानो जाबाय बेखौहाय जोङो एक्सप्लेनेसन खालामनांगौनि खुनु खोथा गैला बेयो जाबाय माने उन दाजाबदा बे सिगाङाव सिन होनायनि ओंथिया जाबाय उन दाजाबदा जाबायथ' दानिया जोङो नेक्स्टआव बारनोसै बेखौ बुजिबायबा भिडिअआ जोबोद गोलाव जागोन दानिया दङ बावहाय दानिया नायदो नै बिदिन्थि बायदियै मावरिजाखौ बेखेवफाजों बाहायनाय माने एस ए एग्जाम्पल हिसाबै आङो मावरिजाखौ सोदोब बेखेवफाफोरजों माबायदि बाहायो बेखौ लानानै फैदों अब्ला नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय मावग्रा मावरिजा मावग्रा मावरिजाजों बेखेवगासेनि मा जिरायो आ बेखौ आं दहायनो होनखादों होमबा दानिया बेखौहाय जोङो एग्जाम्पलजों माबोरै बाहायनो बाव दं फार्स्टखौहाय दं मोसौआ गांसो जायो बेयावहाय आङो होनदों मावग्रा मावरिजा आरो बेनि एक्सप्लेनेसनखौ लाङोब्ला जोङो थाइजानि हाबाखौ जाय मावफुङो मावग्रा मावरिजानि फुल एक्सप्लेनेसना जाबाय नोंथांमोना खोनासंनानै लिरनानै लाब्लानो जाबाय आं बेवहाय भिडिअखौ गोलाव जागोन हिसाबै आं लिराखिसै मावग्रा मावरिजा होनना बुङोब्ला थाइजानि हाबाखौ जाय मावफुङो बेनो मावग्रा मावरिजा दै गोसोआव लाब्लानो जाबाय आरो बेजों बेखेवगासेनि आ जिरायो जेरै मोसौआ गांसो जायो दाना ओरैबायदि मोसौआ आसोमोनबाव आ जादों बेखौ आन्दायनो नाङा आं खोन्थागोन र' बेखौ लाग्रोनि दानिया मोसौआ गांसो जायो होननाय लोगो लोगो जोङो थाइजा नैबेथ' थाइजा नङा होमबा नैबे सरि नैबे थाइजा भार्ब नैबे अबजेक्ट नैबे साबजेक्ट नङा होमबा दानिया साबजेक्ट हिसाबै नैबे मोसौआनो बाव मावग्रा मावरिजा थामहिनबा थाइजानि हाबाखौ सोर मावफुंदों मोसौआ आरो माखौ मावदों गांसो मा खालामदों जादों नङा होमबा ओंखायनो नैबे मोसौआ जादों बहायबो दं बियो ओंखाम प्रब्लेम दानिया दङ नै ख नाम्बारावहाय बियो ओंखाम जायो नङा होमबा बियो ओंखाम जायो नङा होमबा बाव बियो दं बियो जादों दानिया आङो नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ बियोआ ओंखाम जादों नै बेनो मावग्रा मावरिजा दानिया नैबेयाव आं लानानै फैदों मोसौआ मा जाखो बे जाबाय जोङो फन'लजिकेल माने मा होनो बेखौ फन'लजिकेल रिंसारथिजों थि खालामनाय होनना बुङो बर' रिंसारथिजों थि खालामनाय जेरै आलङा जों बेखौ बिदि लिरनाय नङा मा जागोन आलङा नोरसि जागोन बे आलङा बेबायदि जागोन
ओंखायनो नोंथांमोनहा बेखौ लिरोब्ला बिदि जागोन बियो मोसौआ आ नोंसोरो कमल कुमार ब्रह्म सारनि गोनां रावखान्थिखौ फरायब्ला मोनगोन आ हांखोनि नेमावहाय बेबायदिनो बियो बेनिनो बियो दा बेखौहाय जोङो रिंसारथिजों थि खालामनायनो रिंसारथिखौ लानानै बियो माखासे सोलाय सोल' जानाय नुनो मोनो आरो बेखौहाय मावग्रा मावरिजाजों आरो मावजाथा मावरिजा बे मोननैयाव मोनो गोसोआव लाबानो जाबाय दाखौ बुजिबाय जानांगौ दाना नैयाव दं मावजाग्रा मावरिजा नै बेयाव बेखेवगानै खौ जिरायो दाना बेनि फुल एक्सप्लेनेशना जागोन बेनि डेफिनेशना जागोन मावग्राया जायखौ मावो माने माबा मोनसे खामानिखौ सोर मावो जाय मावग्राया बैखौ मावो बेखौनो मावग्रा मावरिजा बुंनाय जायो जेरै बिमाया गथ'खौ थुखैदों दाना बेनि मोनसे बेखेवगानैनि सोदोब बेखेवफा महरा जाबाय औ नङा होमबा बे औवा नायदो बिमाया गथ'खौ थुखैदों नै गथ' प्लास खौ गथ'खौ दाना नैबेयाव द्वितीय खौबो दं मोसौखौ बुनो नाङा मोसौ प्लास खौ मोसौखौ बुनो नाङा दाना बेनो जाबाय मावजाग्रा मावरिजा आरो बेनि डेफिनेसन खोन्थाखाबाय मावग्राया जायखौ मावो बेनो मावजाग्रा मावरिजा आरो बेजों बेखेवगानैनि खौ जिराय गोसोआव लाब्लानो जाबाय दानिया दङ नैबावहाय नै मावफाग्रा मावरिजा बे बेखेवगाथाम जों जिरायो दे गोसोआव लाब्लानो जाबाय दानिया मैनाथिया हासिबजों सिथ्ला सिबदों दाना बेनि एक्सप्लेनेसन जागोन जायनि हेफाजाबजों माबा खामानिखौ मावफुंनाय जायोब्ला माबा मोनसेनि हेल्प लानानै जायनि हेफाजाबजों माबा मोनसे हेल्प लानानै माबा मोनसे खामानिखौ जोङो मावफुंनाय जायोब्ला बेनो मावफाग्रा मावरिजा जेरै मैनाथिया हासिबजों सिथ्ला सिबदों बेवहाय दं हासिबजों नै सोरनि गेजेरजों मावफुंदों हासिबनि गेजेरजों सिथ्लाखौ मावफुंदों मा खालामदों सिबदों दाना बे हासिब जादों नों बे लामाजों दाफै बेयाव नै लामाजोंआ बे मावफाग्रा मावरिजा दानिया जोङो 4 नाम्बाराव मोनगोन हर मोनग्रा मावरिजा बेयाव बेखेवगाब्रै नो जिराय दै गोसोआव लाब्लानो जाबाय बेनि सोदोब बेखेवफा महरा जेरै बिबायारिनो माइरं हर बाव बिबायारि गसायनो बिबार बाव हर आरो बेनि एक्सप्लेनेसनाव आं खोन्थानि हर मोनग्रा मावरिजा माने सोरनोबा दान हरनाय जेरै गसायनो दान हरनाय बेफोरबायदि दिन्थियोब्लानो हर मोनग्रा मावरिजा जायो जेरै बिबायारिनो माइरं हर सोरनो मा हरदों बिबायारिनो नङा माइरं हरदों बे दान हरनाय जादों जायो गसायनो बिबार बाव बे गसायनो बिबार बावाबो बे मा खालामदों इसोरनो बा अबं गसायनो बिबार बावदों बे दान होनाय जाबाय नङा होमबा ओंखायनो बियो हर मोनग्रा मावरिजा आरो सोमोन्दो दिन्थिग्रा मावरिजा सोमजायग्रा मावरिजा सोमग्रायजा मावरिजाजों बेखेवगाबानि नि आरो फ्राय जिरायो आं बेखौ दहायनिफ्रायनिखौ खोन्थाखाबाय आं मा जादों दानिया बिफांनिफ्राय फिथाइ सिरिदों बियो हाथाइनिफ्राय फैदों निफ्राय नै बिफांनिफ्राय दानिया सोमजायग्रा मावरिजानि जों एक्सप्लेनेसनखौ मिथिनांगौब्ला बेनि एक्सप्लेनेसना जाबाय माने जायनिफ्राय माबा मोनसे आलादा जानाय दिन्थियोब्ला माने सेपारेटेड जानाय दिन्थियोब्ला बेखौनो सोमजायग्रा मावरिजा होननानै बुंनाय जायो गोसोआव लाब्लानो जाबाय आरो जोङो नेक्स्टआव थांसै 6 नाम्बारावहाय 6 नाम्बाराव दं सोमोन्दो दिन्थिग्रा मावरिजा सोमोन्दो दिन्थिग्रानो बेयाव बेखेवगादनि नि सोमोन्दो दिन्थिग्रा मावरिजा माने माबा मोनसे बेसादजों माबा मोनसे बेसादा सोमोन्दो दिन्थियोब्लानो बे सोमोन्दो दिन्थिग्रा मावरिजा जायो माबा मोनसे मुवाजों माबा मोनसे मुवाखौ जोङो ज' सोमोन्दो खालामनानै दिन्थियोब्ला बेखौनो जोङो सोमोन्दो दिन्थिग्रा मावरिजा बुंनाय जायो जेरै बियो रामनि गस्ला माबा मोनसे मुवाखौ थांखिनानै बुंबाय बियो सोरनि गस्लानो रामनि दा बे रामनियानो मा होनो सोमोन्दो दिन्थिग्रा मावरिजा जाबाय दाना बेयावबो दं सेकेन्डआव दं बियो आंनि फरायसालि दा बबेखौ होनदों मोनसे स्कुलखौ थांखिनानै बुंबाय बे सोरनि आंनि बे स्कुलजों आंजों सोमोन्दो दं जेरै नैबावहाय दं बियो रामनि गस्ला बे गस्लाजों रामजों सोमोन्दो दं सानबा गस्लाया रामनि ओंखायनो बिसोरो मोनफा मोनफा सोमोन्दो दिन्थिग्रा मावरिजा दानिया जोबथियाव दं मावजाथा मावरिजा बेयाव बेखेवगासिनोनि आव जिरायदै अब्ला जों मिथिनांगोन जे जेराव माबा मोनसे थानाय फोरमायोब्लानो बियो मावजाथा मावरिजा जायो गोसोआव लाब्लानो जाबाय जेरै बिफाङाव दाउ बादों बाव बिफां प्लास आव बिफाङाव आं दहायनो होनखादों सोदोब बेखेवफानि बेखेवगासे आरो बेखेवगास्नियावहाय माखासे रिंसारथिजों थि खालामनाय जायो होननानै सोलाय सोल' जायो होननानै दा बेयावबो बेबायदिनो दं नै बिफाङाव दाउ बादोंनाय लोगो लोगो बिफां प्लास आव बिफाङाव जादों नै गोसोआव लाब्लानो जाबाय आन्दायनाङा दै मैना प्लास आव मैनाव मैनानाव बे जादों गोसोआव लाब्लानो जाबाय
बेयो जाबाय रिंसारथिजों थि खालामनाय बेखौहाय नोंथांमोनहा कमल कुमार ब्रह्म सारनि गोनां रावखान्थि बिजाबावनि आ हांखोनि नेमखौ फरायब्लानो मोनगोन बेखौहाय दानिया नोंथांमोना बेखौ बुजिबाय जानांगौ आङो दा आसाम टेटआवहाय माखासे फैथावना सोंथिफोरखौ लानानै फैदों अपसनेल माने एमसिकिउ दा बेसेबां फैया बेखौ बुंनो हाया नाथाय बेबायदि फैथारगोन आरो बेखौ बुजिब्लानो नोंथांमोना जेखि कुइसन फैया मानो बेखौ आं हागोन होननानै आसा खालामदों दा नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय आं नोंथांमोननि थाखाय शेयार खालामना फैदों आरो बेनि सिगां आं नोंथांमोनखौ बुंनो सानो दे माने आसाम टेट फैगौ आसाम टेटआवहाय बेबायदि माखासे सोंथिफोर बा बर'नि फुल लेसन फुल सिलेबासखौ आं कमप्लिट खालामना होगोन ए टु जेड बेवहाय नोंथांमोनहा कपारेट खालामनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबा जाबाय आरो बेल आइकनखौ थुनानै लादो जाहाथे आङो बेफोरबायदि गोदान भिडिअ होयोब्ला जाहाथे नोंथांमोना सिगां मोनग्रोयो आरो बेजों लोगोसे लोगोफोरनो शेयार खालामना होदो जाहाथे जोंनि बर'नि माखासे फिसाफोरा बेबायदिखौ मोननानै एसेबाबो हेफाजाब होगोन होननानै आं आसा खालामदों बेनि थाखायनो आङो बेखौ लानानै फैदों दा जागायनोसै आसाम टेटआव फैथावना माखासे सोंथिफोर नङा होमबा दा सेथियाव लाबोदां सोमोन्दो दिन्थिग्रा मावरिजाजों बेखेवपा दाजाबो दहायदि जोङो मोनबोबाय बेखेवपाया गासै मोनस्नि आरो मावरिजायाबो गासै मोनस्नि बे मावरिजा आरो सोदोब बेखेवपाजों नागारलायनाय सोमोन्दो दङ थामहिनबा जोङो बेखेवपाखौ नागारनानै जोङो मावरिजा दानो हाया आरो मावरिजाखौ नागारनानै जों बेखेवपाखौ जों फज'नो हाया बेनिखायनो बेखौहाय सोमोन्दो दिन्थिग्रा मावरिजाजों बेखेवपा दानाय जायो दाना सोमोन्दो दिन्थिनायबा बहाय दङ फार्स्ट अपसनाव दं बेखेवगा 3 बेखेवगा 5 बेखेवगा 6 बेखेवगा 4 जों मिथिगौ नि माने सोमोन्दो जेनेबा रामनि गस्ला दहायनो आंदों नङा होमबा अब्ला जोङो मा जागोन बेयो मायाव दंमोन नै ग नाम्बारनि बेखेवगा 6आव दंमोन बेयो बेखेवगा 8नि महरा नि गोसोआव लाब्लानो जाबाय दानिया मावफाग्रा मावरिजानि बिदिन्थिया एस एग्जाम्पल हिसाबै दं बिफांनिफ्राय फिथाइ सिरिदों गथ'आ हाजों गेलेदों बिमाया गथ' थुखैदों बा गथ'खौ थुखैदोंबो जायो बे मोनसे बावै जिर' मर्फिम माने लाथिख' महर दं बेखौ एसेबां माने इम्पर्टेन्ट नङा थेवब्लाबो आं खोन्थाना होगोन लास्टआव जोबनायाव बेनिफ्राय ग नाम्बाराव दं रुपाथिनो गाइखेर हर दानिया जों मिथिगौ मा दं जोङो बिफांनिफ्राय फिथाइ सिरिदों बियो जाबाय सोमजायग्रा मावरिजानि बिदिन्थि सोमजायग्रा दै बावनिफ्राय दं गथ'आ हाजों गेलेदों नै हाजों बेखेवगा 3नि बे हाजों बे मावफाग्रा मावरिजा बेखेवगा 3नि बे जायो हाजों गेलेदों बियो ओंखायनो बेनि अपसना राइट आन्सारा बे जागोन आरो बिमाया गथ' थुखैदोंआ बे बेखेवगा 2 जागोन बियो आरो रुपाथिनो गाइखेर हर बियो मा जागोन बेखेवगा 4नि जागोन बियो गोसोआव लाब्लानो जाबाय बेखौहाय नैबे मा जागोन हर मोनग्रा मावरिजा गोसोआव लाब्लानो जाबाय दाना 3 नाम्बार दं निफ्राय बेखेवपाखौ दाजाबनाय जायो निफ्राय बेखेवपाखौ बबे जायगायावहाय दाजाबनाय जायोनो बेखेवगा 5 बेखेवगा 6 बेखेवगा 4 बेखेवगा 2 जों मिथिगौ नि होनाय लोगो लोगो नि नङा होमबा जोङो स्निथियाव आव नङा होमबा आव नाव याव नङा होमबा अब्ला जोङो दथिखौ जों मिथिगौ नि नङा होमबा अब्ला जोङो बाथिखौ मिथिगौ बाथिया मोनलाय नि आरो फ्राय नङा होमबा निजों लोगोसे मोनसे पस्ट पजिशन फ्राय दाजाबदों अब्ला जोङो मिथिगौ बे निफ्राया बेखेवगा 5नि गोसोआव लाब्लानो जाबाय बे गोसोआव आन्दायनो नाङा दै बेखेवगा 5नि दाना जोङो नेक्स्टआव बारलांनि मा मोनो नायनोसै दाना 4 नाम्बार दं मैनाथि सोदोबा हर मोनग्रा मावरिजा जानांगौब्ला दाना नै मोनसे सोदोब लादों सासे मानसिनि नाम जेनेबा बे मैनाथि सोदोबा हर मोनग्रा मावरिजा जानांगौब्ला बियो मा बेखेवपा दाजाब जागोन जों बेखौ मिथिनांगौ दाना बेयाव दं सेथि अपसनाव दं मैनाथिनिफ्राय नैथि अपसनाव दङ मैनाथिनि थामथि अपसनाव दं मैनाथिनो आरो ब्रैथि अपसनाव दं मैनाथिखौ जेब्ला जों मिथिनांगौ जे मैनाथि सोदोबा हर मोनग्रा मावरिजा जानांगौब्ला बेनो नो जायो नै नो गोसोआव लाब्लानो जाबाय नो मैनाथिनो आरो नै बियो जाबाय मैनाथिनिफ्रायबा सोमजायग्रा मावरिजा बेयो सोमजायग्रा मावरिजा आरो हरमग्रा मावरिजा नैबे सोमजायग्रा मावरिजा मैनाथिनि सोमोन्दो दिन्थिग्रा मावरिजा आरो मैनाथिखौआ जाबाय माने मावजाग्रा मावरिजा बे मावजाग्रा मावरिजानि बे अब्ला जोंहा 5 नं सोंथियाव दं मावग्रा मावरिजानि बिदिन्थिया दाना मावग्रा मावरिजानि बिदिन्थिया दं गथ'आ बल गेलेदों बिफाया फिसाज्लाखौ बुदों रुपाथिया दाबाजों गय खावदों बिबायारिनो माइरं हर अब्ला बबे मोनसे जागोन जों जेबो गोनो गोथो साननांगौ गैया मावग्रा मावरिजाजों मा जिरायोमोनलाय बेखेवगासेनि यो बा आ जिरायो
आ जिरायो अब्ला जों ओरैनो गोरलैबाय नै गथ'आ आ फैबाय आं बेखौनो दहाय मा जादों आया मानो सोलायो होनबा बेखौ मोनसे माने रिंसारथिजों थि खालामनाय माने रिंसारथिखौ लानानै बे सोलाय सोल' जायो बेखौ आं दहाय होनखादों बे बल गेलेनाय जाबाय आरो नैबेयो जाबाय माने फिसाज्लाखौ बुदोंआ बेखेवगानैनि थामहिनबा मावजाग्रा मावरिजा आरो रुपाथिया दाबाजों गय खावदों जाबाय बियो मावफाग्रा मावरिजानि बिदिन्थि आरो बिबायनो माइरं हरा जाबाय माने बिबायारिनो माइरं हरा जाबाय हर मोनग्रा मावरिजानि बिदिन्थि बेयो गोसोआव लाब्लानो जाबाय माब्लाबा आंबो बावनो नागिरो दाना 6 नाम्बाराव दं सोमजायग्रा मावरिजाजों बेखौ बादा जाबो सोमजायग्रा जायनिफ्राय मोनसे माबा सेपारेट जानाय नङा होमबा सेपारेट जानायखौनो जों सोमजायग्रा मावरिजा बुंनाय जायो अब्ला सोमजायग्रा मावरिजानि बिदिन्थिया मा दाना जों मिथिगौ सेपारेटआव दङ बेखेवगासिनिथ' नंखाया बेखेवगासिनियाव जाबाय आव नाव नङा होमबा आरो बियो जाबाय माने मावजाथाव मावरिजानि बियो बेखेवगाथाम बे मावफाग्रा मावरिजानि बेखेवगाबा नै सोमजायग्रा मावरिजा बे आरो बेखेवगाद'आ जाबाय सोमोन्दो दिन्थिग्रा मावरिजा अब्ला बेनि थारफिननाया जागोन बे गोसोआव लाब्लानो जाबाय दाना 7 नाम्बाराव दं राम सोदोबा सोमोन्दो दिन्थिग्रा मावरिजा जानांगौब्लानो राम सोदोबा सोमोन्दो दिन्थिग्रा मावरिजा जानांगौब्ला आं दहायनो होनखादों नैबेवहायनो नैबेनि जायो सोमोन्दो दिन्थिग्रा मावरिजा बेखेवगाद'नि अब्ला बेनि गुबै फिननाया जागोन माने रामनि माने रामनि गस्ला आं दहाय होनखादों एग्जाम्पलावहाय दंखायो दानिया 8 नाम्बाराव दं मावजाग्रा मावरिजाजों बेखेवफा दाजाबो मावजाग्रा नैथि नम्बर सिगाङाव मावग्रा मावरिजा बेनि उनाव मावजाग्रा नङा होमबा अब्ला बेखेवगानै नैथि बेखौहाय जों जेबो साननांगौ गैया गोनो गोथो गैया जों बेखौ गोरलैनो हाखागोन नैबे जायो बेनि अपसना नेक्स्टआव थांनि मा दं मा मोनो दाना नै खौ बेखेवफाखौ दाजाबनाय जायो बबेजोंनो मावग्रा मावरिजा मावजाग्रा मावरिजा मावफाग्रा मावरिजा हर मोनग्रा मावरिजा अब्ला जों खौबो मोनथिगौ बेखेवगानै आरो बेखेवगानैया जाबाय मावजाग्रा मावरिजा गोसोआव लाब्लानो जाबाय दाना गाहायनि बाथ्रानिफ्राय मावग्रा मावरिजाखौ सायख' नैबाव माखासे मोनसे सेन्टेन्स होदों बेनिफ्राय जोङो मावग्रा मावरिजाखौ जों सेलेक्ट खालामना होनांगौ बाव दं गथ'फोरा फोथाराव बल गेलेदोंनो दानिया जोङो मावग्रा मावरिजा होनदों गथ'फोरा फोथाराव बल गेलेदोंनो अब्ला मा जागोन नैबे जागोन गथ'फोरा अब्ला बेनि गुबै फिननाया जागोन नैबे गथ'फोरा गोसोआव लाब्लानो जाबाय दाना 11 नाम्बाराव दं प्रियाया लावथिजों अमा होदों गोजौनि बाथ्रानिफ्राय मावफाग्रा मावरिजाखौ सायख' प्रियाया लावथिजों अमा होदोंनो बाव मा होदों मावफाग्रा मावरिजा मोनथिगौ जोङो माने बेखेवगानैनि खौ जिरायो बेखेवगाथामनि जों जिरायो अब्ला जोङो नैबे बेखेवगाथाम मावग्रा मावरिजाजों जिरायो मावजाग्रा मावरिजाजों खौ जिरायो बेखेवगाथामजों थामहिनबा मावफाग्रा मावरिजाजों नैबे जिरायो जों अब्ला बेनि गुबै फिननाया बे जागोन गोसोआव लाब्लानो जाबाय 12 नाम्बाराव दं मावजाथा मावरिजाखौ सायख' दाना नैबे मावजाथा मावरिजाखौ सायख'नांगौनो नैबेवहाय दाना जों लैथोमाया क'क्राझाराव न' लुबायनो अब्ला जेराव माबा मोनसे थानाय फोरमायनायानो मावजाथा मावरिजा नङा होमबा अब्ला बेलाय क'क्राझाराव बहा थादों क'क्राझाराव थादों नङा होमबा बेबायदि आरो मा दानिया 13 नाम्बाराव दं सोमोन्दो दिन्थिग्रा सोदोबमाखौ सायख' सोमोन्दो दिन्थिग्रा सोदोबमाखौ बे माबासोमोन बे सोदोबमा नङामोन मावरिजा जागौमोन सोमोन्दो दिन्थिग्रा मावरिजाखौ सायख' बियो उदांस्रिनि आखायाव गोबां रां दंनो सासे मानसिनि नाम होदों उदांस्रि दाना बेनि आखायाव बेसेबां रां दंनो बुरजा रां दंनो मावनो सानाखै आनकाउन्टेबल माने सानाखै आरो नट काउन्टिं दानिया बे सोमोन्दो दिन्थिग्रा मावरिजा होनोब्ला जोङो सोरनि आखायावनो उदांस्रिनि आखायाव अब्ला नैबे जागोन उदांस्रि बेनि फिननाया नैबे जागोन गोसोआव लाब्लानो जाबाय इम्पर्टेन्टनि बेयो 14 नाम्बाराव दं समायना सोदोबा मावफाग्रा मावरिजा दाजाबोब्ला माने समायना सोदोबजों मावफाग्रा मावरिजा दाजाबनांगौब्ला मा जायो अब्ला जों मिथिगौ जे मावफाग्रा मावरिजा जानांगौब्ला बेखेवगाथामनि जिरायो जोंखौ नागिरदो नैबेनि समायनाजों गोसोआव लाब्लानो जाबाय बेखौहाय जोङो गुबै मेन पइन्टआनो जों जाबाय मा मावग्रा मावरिजा मावजाग्रा मावरिजा मावफाग्रा मावरिजा हर मोनग्रा मावरिजा सोमोन्दो दिन्थिग्रा मावरिजा सोमजायग्रा मावरिजा आरो मावजाथा मावरिजा बे मावरिजाफोरखौ जोङो मा बेखेवफा दाजाबो जों बेखौल' गोसोआव लानांगौ अब्लानो जों बेखौ अट'मेटिकेलि हागोन
दाना नेक्स्टआव आं लांनि माखासे कुइसनफोर लाना फैदों आरो दङ 25 नाम्बाराव दं जायनिफ्राय माबा मोनसे आलादा जानाय दिन्थिनायानो नै बे मा जागोन मावग्रा मावरिजा हर मोनग्रा मावरिजा सोमजायग्रा मावरिजा सोमोन्दो दिन्थिग्रा मावरिजा आंनो दहाय होनदों सेपारेट जानायानो माने सोमजायग्रा मावरिजा जायो गोसोआव लाब्लानो जाबाय बेखौहाय आलादा जानाय दिन्थिनायानो बेयाव आलादा जानाय दिन्थिनाय दाना नै थाइजानि खामानिखौ जाय मावफुङो आं फार्स्ट एक्सप्लेनेशनाव होदों मोनफा मोनफा होनायावहाय जाय मावरिजाफोरखौ जों बबेखौ मा बुङो होनबा थाइजानि खामानिखौ जाय मावफुङो बेनो मावग्रा मावरिजा नै मावग्रा मावरिजा गोसोआव लाब्लानो जाबाय इम्पर्टेन्ट दाना 17 नाम्बार दं थाइजानि हेफाजाबजों माबा हाबा मावफुङो बेनो थाइजानि हेफाजाब जायनि हेफाजाबजों माबा हाबा मावफुङो बेनो नै जायनि हेफाजाबजों अब्ला जोङो सोमजायग्रा मावरिजा मावफाग्रा मावरिजा सोमोन्दो दिन्थिग्रा मावरिजा आरो मावजाग्रा मावरिजा जायनि हेफाजाबजों होनदों ओंखायनो आं दहायनो होनखादों बेनि गुबै फिननाया जागोन बे मावफाग्रा मावरिजा भिडिअखौ आंनि जा लेक्चार होबोदों बेखौ मोजाङै खोनासंब्लानो बेखौ हाजोबगोन जेखि कुइसन फैया मानो मावरिजा आरो सोदोब बिखेवपानि बहाय 1 नाम्बारबो बारग'नांनाय नङा गोसोआव लाब्लानो जाबाय दानिया 19 नाम्बार दं मावजाथा मावरिजानि बिदिन्थिया मावजाथा जेराव माबा मोनसे थानाय फोरमायोब्लानो मावजाथा मावरिजा नङा होमबा जेरै बहाय दं मैनाथिया न'आव दं नै न'आव बहा दं न'आव दं बेयाव माबा मोनसे थानाय नङा होमबा बहा थादों न'आव दं दाना गथ'नो बल थोबसे हर दाना गथ'नो बल थोबसे हरग्राया जाबाय बे हर मोनग्रा मावरिजा नङा होमबा माबा दान होनाय गसायनो बावनाय नङा होमबा बे दान होनाय नङा होमबा गथ'नो बल थोबसे मैनानिफ्राय बिजाब लादों बियो सोमजायग्रा मावरिजानि मोसौआ गांसो जायो बेलाय मा अब्ला नोंसोर जेबो नङा गोरलैयैनो बुजिगोन जेखि जाया मानो बेनि जेखि कुइसन फैया मानो नोंथांमोना बेखौ हाखागोन आरो नोंथांमोना मोनसे हमवर्क होनो नामा हमवर्क आं मोनसे होनि मा होथावो र बिमाया हर मोनग्रा मावरिजा दा नोंथांमोनखौ आङो नैबेखौ हमवर्क होबानो जाबाय आरो जायफ्रा नायदों बेखौहाय कमेन्टआव खालाम डाइरेक्ट नैबेखौल' लिरना हो बबे मोनसेया जागोन ख दिथि ग घ बबे मोनसेया जागोन बेखौल' लिरना होबानो जायो अब्ला नोंथांमोना बुजिबाय जानांगौ बुजियाखैबा सोंहरफिन आं क्लियार खालामना होफिनगोन आरो फुल सिलेबासखौ आङो लानानै फैगोन अब्ला आसा खालामबाय मोजाङैनो बुजिदों बुजियाखैबा सोंहरफिनबानो जाबाय आरो एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय